Guys, बेनो जाबाय जोंहानि आंगो न' एकदम नुथारलाना मेगना माबायदि मोनदो लानानै आबौ मोनबाय खायसे खुलुमबाय रायजो नोंथांमोन बिग स्वर्गियारि इउट्युब चेनेलनि भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो खेनसेयाव बरायनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ माजों नोंथांमोना थामनेल टाइटेल होननानै मिथिखाबाय जानांगौ ओमफ्राय गिबियावनो बयखौबो माने आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आङो रिक्वेस्ट खालामो दिनै आं आंनि आंगो न'खौ खिथिगोन आंगो न' माने आंनि गामिनि आंगो न' माने जोंनि आबै आबौनि न' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आं बारिखौ खिथिगोन आरो लोगोसे आं औवाबो दाननो थांगोन माने फ्लेगनि थाखाय नांगौ जादों आरो ना मन्दिर लगायनो दे नों बुंदो जों मा खिथिगोन आं लाजियो होनबाय दे लाजियो लाजियो माहानिबा जायाखै One, two, three. So guys, बेनो जाबाय जोंहानि आंगो न' ओमफ्राय नै किटचेन दङ बे किटचेन आरो बेयाव उन्दुग्रा न' नायलांबाय था ओमफ्राय फैबाय थाबाथाय बेयाव चेयारफोर दङ आरो सोरबा जिरायनो थाखाय दोनदों ओमफ्राय नै बे साइकेल बे आबौनि साइकेल आरो ना ओमफ्राय न'खौथ' आं खिथिखाबाय अ फैबाय थाखायो ओंखाम जाबाय ए मा ओंख्रिमोन ए सबाय गोजा अच्छा अच्छा एकदम नुथारलाना मेगना ओमफ्राय बाहेरायाव बोरै फैयो मा दास खालामनानै फैयो नामा दा आरो मा खालामनो आरो आबैया मेगन नुला ओमफ्राय बिथिं रुम नै बिसिनि मैगंगिरि होबाथाय बिदों मुलि होयो आरो ना बिथिंबो दोङो बे रुवा एरि दङ बनसिननो ओमफ्राय बिथिं आबैमोन उन्दुग्रा आबै आबौ ये ओंखाम संग्रा मामा बिदि होनो ओमफ्राय नै बेयाव ओंखाम संग्रा अदाब बिथिं मैगं थाइगं मानि बिथिं बारि ओमफ्राय आं लाना फैदों दे माने आं आबै लाहानाव फैदों आरो ना जोंहानि आबै लाहानाव ओमफ्राय नै आबै लाहानावनो नारें दङ ना इस आबौ मा थांनो गान्दुला ए गय दंफांखौ मा थांनो थांसै खामानियाव दे होमबा थां चलो गय बारि खान्थाल बारि सारि सारि फख्रियाबो आबैलाहानि दा दायो जोङो मा बारसिगोन नो बुलुंबुथुर बारनानै फैबाय जों ओइ लाबो माथो सावदों हमैसै आबौ बे आबौ गायजोबनाय नामा हा गरमाव मैयाखै नुबाय आराम जिरायना मावनायबा मालाय ओंखाम जाबाय औवासो लांफैदो जोङो औवा ससे नांगौ फुजानि थाखाय बेखौ दानथाराखै ओइयाव दंहाय सात नांगौबा अ बार गिदिर ना थं दान्दा बादि दं दलायाव गोलैना दङ गोग्लैयाखै दे मावबाय थाबौ नै ओमफ्राय अबेथिं होनदों जुम खालामब्रा मबाइलखौ थबस्र' दानस्र' होबा दायो खोथाया दिगदार जागोन दै मबाइलखौथ' थबस्र' दानबा थिगानो आखाइखौ दानस्र' खालामलाय आयौ बिसनि रोंथारदों माथो नोङो रोंदा
एसे दानस्लायबाय थादों नोङो फ्राय थाइनै होनानै दानखाबायलै सयथिंबो फार्स्ट टाइम दानदां दे बायथारसिगोन फाइनाली उदिया हाबगोनबो फैजासै जाबाय उदिया हाबगोन र' ओरैसो बोनांगोन नोङो मानो फैया नुबाय वाह फैजोबबाय माथो माबायदि मोनदों लानानै माबायदि मोनदों ब्लेक पेन्ट ब्लेक टि सार्ट ब्लेक केप सिना नांजोबखागोन ना औवा दानखांबाय जों दायो फंबायदों आंदों बे औवाखौ फ्लेग लगायनानै मन्दिराव गायहैनोसै ओमफ्राय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो बे गामिनि आंगो न'खौ न'आ फिसायानो जा गिदिरानो जा आंगो न' जायो बोरै मोनखो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरदा लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो दायो आङो दैमुलानावबो हाबलांसै माबा आखाइजों मोनहै मोनदों माथो दान्दा लायनांदों मोनहायो दैमुलाव माबा होनायखौ खोदै होनायखौ खामरेंगा ना खामरेंगा जाफैदों मोनबाय खायसे सुनानै जागोन बिराद किडनि निखौ मा नाम मोनलाय बिलफां बसुमतारी ना बेसेबां फरायो 6 7 जाबाय ना मा स्कुलाव मा स्कुल राजकुमारी इंलिश स्कुल आच्छा दे मोजां फराय दै सफैबाय दां गथ'आ बियो माबायावसो बैयो समबार बाजार जायोना बायपुख्रि साइडआवसो kok dili boleh sendeng so guys di video ke besok aku jangan lupa gunakan video brings is bye